जोंबो बेबायदि गोदो जेरैबायदि संसार जाबाय बेबायदि संसारखौ जाफिननो हागौमोन जोंनि जेनेरेसनासो जे मा जालांगोन बे कारेन्टनि सिङाव थानानै कारेन्टनि गाबनायानो एसे उसुबिदा खोनायो उन्दुनायावबो स्टेन्सआव थांब्लानो माने खर'आव खानायखौ बोयो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअआ व्लग भिडिअब्लाबो मोनसे दुखुनांथाव रोखोमनि भिडिअ जागोन लोगोफोर बेनो जादों मोनसे जोंनि बर' नखरा मोनसे जेंनायाव गोग्लैनानै दङ दा बेखौनो आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन नोंथांमोनाबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे जों नैबे दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनो हानाय बायदि स' लोगोफोर आं जि जायगानिफ्राय माखासे भिडिअखौ स्टार्ट खालामो बे जायगायावनो आं दा दं बेनो जादों जोंनि लांखार दैनि दलां जायखौ बुङो उदांस्रि ब्रिज नायलांदो लोगोफोर नोंथांमोना गोसो होनानै अब्लानो गासैखौबो बिसिनि जेंना माबोरै जादों जायाखै दासिमाव मा अबस्थायाव दं बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन चलो यस माने नैबे मोनसे बर' नखरा ओरैबायदि हाई रिस्कआव हाई भल्टेजनि खाथियाव संसार जानांगासिनो दं माने जिउ खांनांगासिनो दं दे लोगोफोर नाथाय हाई रिस्क होननानै मिथिनानैबो दिनै मानि थाखाय एरायनो हायाखै बेसो जादों साननो गोनां मिथिनो गोनां बुजिनो गोनां चलो लेट्स गो एगेन आरोबाव दावखोबावनि साननैसो बोथोराथ' बिराद अखा बार एसे बेबायदि दङमोन ना बिनि थाखायनो एसे बेस्राफोर माइफोरा ओरैनो एसे गेलेमलाबायबायना नै सेस बेस्राफोर मोनफैबाय खैला मिला पर्बत जरा माने मिनिया ब्र'नि न' बेखौ न'निफ्राय लायबाय आं दा जोङो सानैजों थांगोन आरो बेनो जादों नांदरबारि दा नांदरबारि आं मोजाङै नुवाखै बे मोजाङै नुबाय आरो ओमफ्राय माबोरै दं मोजाङैनो दङ माने दुखु खस्थ'नि गेजेरावब्लाबो आच्छा ओमफ्राय दिनै एसे गोसोखौ साबसिन मोनदों आरो आच्छा मानो मोनलाय दे ओमफ्राय दे बुं दे गोसोखौ मोजां मोननाया एसे दिनै माबाफ्रा गुरलाफ्रा एसे सफैदों नालाय एसेब्लाबो स्टेटब्लाबो बेनिखायनो गोसोखौ एसे साबसिन मोनो आरो आं बुंनानै होनि माने नैबे जोंनि मिनिया बर' ब्रादारहा दिनै मोनबाय फार्स्ट इउटुब पेमेन्ट जों नांदरबारियाव थांसिगोन एबार नांदरबारि चलो दा मोनफैबाय मोनसे मुंदांखा लकेशन बेनो जादों भबानिपुर नैबे भबानिपुरा जाहैबाय जायगाया ओरै चापागुरिनिफ्राय फैना हाग्रामा ब्रिजजों दावखोबोयोला बेयाव मोनफैयो बेनिफ्राय नैबेयाव राइट साइडजों हाबनाय बिजनि थांग्रा लामा मोनगोन नैबेजोंनो ओरै थांनांगौ आरो जोङो अब्ला थांबाय थानि अब्ला मोनहां जाबायनो बोरैथो दे नै ओरै जों हनै मोननोसै आरो ना ओरै आखिजों हाबनानै मोनबाय आखिजों हाबनानै मोनबाय नै बेनो दंफां बारियानो आरो नङा बेनो ब्र बेनो बेला अब्ला मोनफैबाय आं जेखौ बुंनाय मोनसे दुखुथिया नखर जायनि जेंनाया दासिम सुफुंजायाखै बेयो जादों चिरां डिस्ट्रिक्टनि माख्रा दै खाथिनिनो नांदरबारि होननाय जायगा नैबे फंबायमोननिनो आरो नैबे फंबायनि नामा जाहैबाय B12 बसुमतारी ने नैबे फंबायमोननिनो दा अब्ला जों हाबलांनि आरो माखासे बेबायदिनो दुख सुख रायलायनानै गासै जारिमिन आरो माबोरै जामारदों बेखौ नोंथांमोना आङो मिथिहोनो थांगासिनो दं स' बेनो जाहैबाय नैबे बिथांनि नखर आदा थमास बसुमतारी माने B12 बसुमतारी फंबायनि फिफा आरो दे गोजोन्थों आदा दा माबोरै दं दाथ' कारेन्टनि गाबनायानो एसे उसुबिदा खोनायो उन्दुनायावबो फेर गाबो आरो दंफाङावसो नांथानानै दं दंफांखौ दानफायोब्लाथ' आरो खर'आवबो एफेक्ट जाबावो माबा थेमा मोननाय बिदि मोनो बिदि मोनो ना माने कम्पानिया होनदों माने थारनिफ्राय 19.5 मिटारखौ दानफायगोन माखौ दानफायगोन दंफांफोरखौ आच्छा गावसिनि गाइडलाइन दंना गैया माने न'नि थाखाय जेबो माबा गाइडलाइन गैया आरो बेसेबांसिमाव खारनांगौ बेसेबांसिमाव थानांगौ आरो बेजों लोगोसे दंबावो नै आदा नगेन बेनिबो न'आ खाथियावनो बेनिबो मस्ट एफेक्टेड का आदा नगेननिबो बेनि न'आ खाथियावनो ओमफ्राय आदा नगेनहा माबायदि जेन'बा उसुबिदायाथ' बेनो माने सब समय माने गोजां बोथोरावथ' बिराद उसुबिदा माने अर खामोफ्राय दै गोलैनानै जिथुनाखि बे शीत अखा गोलैनाय निहोरा खामो अर जोंब्लावो बेनिफ्राय माने खुनु माने माबा थाया आरोखि सिरि गैया फ्रेब गासैनो अखा थमब्लेट बेनिफ्राय
आन्दाज मोननाय मथे बिनि मथा-मथि एसे डिस्टेन्सआव थांब्लानो माने खर'आव खानायखौ बोयो खाथियाव एसे फैब्लानो सिदा थायोब्लानो खानायखौ बोयो आरो एसे न'निफ्राय मथा-मथि 2 मिटारसो फैब्लानो खानायखौ बोयो 2 मिटारसो फैब्लानो दा सिथ्ला बादब्लानो आरोखि दा बेबायदि अबस्था आरो कुनु थानो हानायनि कुनु सम्भाबना नङा आरोखि आरो बेथ' उनावहाय आस्थे बेमार जालांनायनिबोथ' चान्स दङ बेथ' पुरा बुंदों गावसोर जोंनि माबायाथ' जिथुनाखि गोदो सानसुमा खुंग्रा बुंदों सासे इन्जिनियारा बुंदों जाहैबाय 150 मिटारनि डिस्टेन्सआवसो थानांगौ बिनि खाथियाव थायोब्ला माने बन केन्सार जायो आरो हार्ट उइक जायो बे जेंनानि थाखाय नोंथाङा मा खावलायनो सानो दा आं बेनो जे जोंनि जिथुनाखि दा जिथु रुलिं पार्टि जोंनि जिथुनाखि गभर्नमेन्ट जे गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जेन माबा मोनसे खालामो जे जोंखौ बे समस्याखौ सल्भ खालामो जेन जोंनि मोननो गोनांखौ जों मोननो हायो बिनिफ्राय जों पुनराय जों माबा मोनसे बिनिफ्राय जेन बेबायदिनो जों सम्पति आरजिनो हानाय बायदि आरो बेयावथ' जों थाना जानो हाखाया बेखिनियानो दा नोंथांमोननो मिथिहोनो नागिरबाय आङो माने माब्रै जानानै दं बिसिनि जेंनाया मा आरो माब्लानिफ्राय दा नैबे बिटुएल बसुमतारी फंबायानो नैबे न'खरनि सासे फिसाज्ला गोलैसिन सबसे गोलैसिन बिनि बिफानि मुङा जाहैबाय थमास बसुमतारी दे गाइडलाइन मथेबा माने 19.5 मिटारसिमा जायखानांगौ बिनि खाथियाव थानो मोना दा खोथाया जाहैबाय 19.5 मिटार गावसोर गाइडलाइन लाबायब्ला ओमफ्राय जोंनि न'आ मा जालांखो माने बेयावथ' अबेसिम फैयो 19.5 मिटारा 19.5 मिटारब्लाथ' जों नै बिसिम फैजोबो बिसिम ओरै बै गय फिसासिम ने नैबे गय फिसासिम बे 19.5 मिटार गोग्लैयो नै बै कारेन्टनि बोनाय जायगानिफ्राय दायो माने खोन्थानो सानदों माने अबेनिफ्राय अबेसिम थांदों दायो माने बैनिफ्राय औवा दं जोंना बै दलांनिफ्रायसो नुयो बै दलांनिफ्राय लाना ओरै नैबिसिम गावसिनि गाइडलाइन मथे नैबे औवाया थांजोबो आरो बेखौहाय दानजोबनांगौ गावसोर दानगोन गावसोर दानगोन बिनि फैसाखौबो माने बाबाया खावसे लानाय जाबाय नालाय थगायजानाय नालाय माने 3 लाख 19,000 लानाय जाबाय नालाय ओमफ्राय माखासेखौ रिटार्न होनाय जाबाय थारमाने बे रिटार्ननि थाखायसो दा दाननो हायाखै आरो फैसानि थाखाय माने एक्सेप्ट खालामाखै स्पष्टआनो जायाखैबा फैसायानो ओमफ्राय दा बिनिफ्राय लानानै बिसिम फैबायबा आरो ओरैबो थांना बै गयसिम थांबाय थांना बैयाव मोनसे दंहैयो खैरे दंहैयो बिसिम थांजोबबाय होमब्ला मा थाबावखौ माने जोंनि न'आ थिख'खौ गालांजानाय जासिगोन नालाय दा बेनि थाखायनो गोसोआव दुखु मोनो बे थांजोब दंफां लाइफां थायाबाथ' जों थानो हाया दंफां लाइफांआसो मेन मानसिनि थाखाय मिटारसिम दानगोन 19.5 मिटारसिमाखौ 1.5 मिटार दङ आच्छा 19.5 मिटारसिमाखौ बिसोर दानस्रांजोबगोन दंफां लाइफां गय थय गासिबो गासिबो फिसा फिसौ गासिबो दानस्रांनानै थांजोबगोन होमब्ला बोरै थिख'खौ नोंसोर बेयाव संसार जालायखो बिदि जादों न'आखौ दानस्राङा जाहैबाय न'आखौथ' दानस्राङा होमब्ला बे एलेखायाव दानस्रांजोबजानाय जायगायाव नैबेबायदि थिख'खौ न'आ माब्रै संसार जानो बेखौ साननानै नायदो दा मेन प्रब्लेमा जेंनाया बेनो जेखौ बे बिथांमोना गनायनो हायाखै जोंनोथ' हायाबो माने बाबानि नामावनो गोदोनिफ्रायनो माने दुखुथिया माने खस्थ' मस्थ'जोंसो न'खरानो सोलिबोखानायमोन आरोना आदा दा गिबियावनो आदाखौ हामबाय होनदों आरो नोंथांमोनखौ हामबाय होनदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों दानो जोंनि बे दुख सुख माने मा प्रब्लेम गोग्लैनानै दं मा गोहोम गोग्लैनानै दं बेखौथ' मिथिया जोंनि माबाफ्रा जेनेबा पाब्लिकफ्रा मिथिया सोरनि न'खराव मा जादों बेखौथ' रावबो मिथिया बेनि थाखायनो हामबाय होनदों आदा सोमदोनखौबो फैनायनि थाखाय दा माने बै समाव जेब्ला कारेन्ट माने बोफैजेनदोंमोन अब्ला 2015आवहाय बे समावहाय बाबाखौ माने सिगनेसार होनो थिनदों जाहैदों पेपारावहाय सोर थिनना बे काकति माने कारेन्टनि बे डिपार्टमेन्टनि मानसि ओमफ्राय साइन होनो थिनबाय बाबायाथ' जोंना एसे जाम्बादब मानसि नालाय दा ओमफ्राय बियो जेनेबा जोंबो जाम्बादब मानसिला जोंबो होखागोन होनब्ला जों नायस्लाबासै बियो एग्रिमेन्टनि साइन नामा दाना बियो होबाय साइनखौ होनानै उनाव फैसाखौ जासिबाय जेनेबा 4.5 लाख एथ' लादो होननानै होबाय आरो हाब आंना एफाबां दंफां लाइफां दङ न' दङ माब्रैनि 4.5 लाखल' जाखो बेबायदि जानानै बाबाया रिटार्न हरफिनो आरो माखासेखौ 1 लाख माबाखौ 36,000खौ 36,000 1,36,000खौ बाबाया रिटार्न हरफिननाय जादों आरो ओमफ्राय रिटार्न हरफिननानै 3,19,000खौ बियो लादों ओमफ्रायो लानानै दा बे जिथुनाखि बै रिटार्न हरफिनबाय नालाय दा रिटार्नखौनो जासिफैबाय थायो रिटार्नखौ लादो दंफां लाइफांखौ दानफायलांजोबसै बेबायदि बुंबाय थायो आरो नाथाय बे जाखांनायनि उनाव नैबे बिथांमोना मोजाङै बुजिफिननानै सानखांफिननानै माखासे प्रसेस खालामफिनदों दे दा माबायदि बे प्रसेसआनो जाहैबाय माने बिसोरो जोंनाव फैलामोन
ओमफ्राय खबर लाफैलेमोन माने माबायदि जानानै दं थाबाय था बेबायदिनो खबरखौनो लालेमोन आरो बिनि उनाव जेब्ला जोङो सानखांबाय गोसोआव दुखु मोनबाय जेनेबा जोंनिथ' मालायफ्राथ' मोनलांजोबबाय जेनेबा 10-12 लाख 15 लाख जोंनासो न' दङ ओमफ्राय बिफायाबोथ' जाम्बा जाम्था हिसाबै बिदिनो सिंजा होलाबायना लाबाय बिसोरथ' आधा बैसो थांनाय मानसि नै जाबाय नै थैबायल' बेबायदि सानो गोसोआव खिन्थु इयुन जेनेरेसन जोंनि जेनेरेसनासो जे मा जालांगोन बे कारेन्टनि सिङाव थानानै जों गथ' गथाय खांलांनो हागोन हाया जोंनि देहा सोलेरफ्रा बोख्रबलांगोन नामा बेबायदि गोसोआव सानो आरो साननानै मा खालामबाय माखासे माबा खालामनो आरो एसे माने सुम्लि बिफां गिदिर जोङो माने बै समाव सुम्लि बिफां दंलाबायोमोन नालाय बे जावखुना लाबोनानै गायफैदोंमोन आरो ओमफ्राय कारेन्ट सिदा माने ओमफ्राय गायफैनानै जाहाथे देहायाव नांनाय बायदि फैखालामोन खुनु ओमफ्राय उनावहाय जेब्लानाखि 2 बोसोरसो जाबाय सुम्लि बिफाङाथ' देरबाय देरखागोन बेथ' सुम्लि बिफाङा बोसोरै गिदिर बिफां ओमफ्राय देरनानै दायो माने फैग्रा जाबाय आरो बिसोरो दायो फैग्रा जाबाय खबर लाफैग्रा जाबाय दा बे बेनि थाखायसो बे सुम्लि बिफांनि थाखायसो माने दा खबर लाफैसै आरोखि बे 1.5 लाख थाखाखौबो माबाखौबो 1 लाख 36,000खौबो लादो नै जों दंफां लाइफांखौ दानफायलांजोबसै नोंसिनाव जेबो प्रब्लेम थानाय नंला बेबायदि आरोखि दा प्रब्लेमा गोलैदों गावसिनाव जेबो गोलैयाखै बिसोर थगायना गालांदों दा प्रब्लेमा जोंनावसो गोलैगासिनो दङ जों खानाया माने मेव मोनलायलायो आरोना बेनि सिङाव थायोब्ला बेबायदि जायो आरो माने बोरैबा सिप गाबबाय थायो बेनिफ्राय नोंसोरनि न'खरनिफ्राय दा बे प्रब्लेम एबा बे जेंनाखौ लानानै सोरबा गिदिर गोलावफोरनाव नोंसोरो रायलायफेरनाय बा खावलायनाय बेबायदि खालामबाय नामा रायलायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो बाबाया खेबसे रायलायनो थांदोंमोननो रायलायनो थांनायाव खननैल' रायलायहरदोंनो माने मा बुंहरना बिदिनो फार्स्टआवलाय होनदोंमोननो जानांगौ माथो बे खामानिया जाथारनांगौ होनदोंमोननो ओमफ्राय उनाव बोरै गोसो सोलायफिनखो उनावलाय पुलिससो लानानै फैगारबाय पुलिस ग्रोमनो बिनि केमेरा माबाया फुटेज आंनाव दाबो दङ माबा भिडिअ आरो ग्रोम सिलाय लानानै सिगिहैबाय 144 कार्फिउ होनानै गावलाबायफैनो नागिरबाय बावनो आं बै समाव लाइभ हगारलायबो जादों फेसबुक गोबां भाइरेलबो जादों बिदि जादों आरो आरो जेन'बा जोंनि बे बिटिआरनि दैदेनगिरिफोरनाव सोरनावबा थांदों मेम'रेन्डाम होदोंमोन सोरनाव होआ प्रमद बर'नो मेम'रेन्डाम खननै होदोंमोन प्रमद बर' सारनोहाय मेम'रेन्डाम होनाय जाबाय बेखौथ' थांनाय बोसोरावनो होदोंमोन थांनाय बोसोर बिनि सिगांबो जानो हागौ आं बारा एक्जेक्टलि गोसोआव गैला आंबो बेंगलरावसो दंहैयोमोन ओमफ्राय बिदिनो होलांबो माने बिदि जेबो माबा जायाखै जेबो रेसपन्स गैया जेबो खबर गैया आरो ओमफ्राय उकिल हमदोंमोन बै समाव ओमफ्राय उकिल हमनानै बे समाव कर'ना भाइरास दाख्लैनि बे कर'ना भाइरास समावबा उकिलानो कर'ना भाइरास जाबाय ना माबाय होननानै गैया बयबो सिरि जाना थालायबाय बिदिनो बादबै बोसोर बादबोलाय लांबाय आरो देरलाय लांबाय बिफांफ्राबो जोंबो एखेबारे देहाफोरखौनो माबा बोरैबा मोनलाय लांबाय आरो बादबोबाय बोसोर बेफोरबायदिनो बेनिफ्राय दा नों मा खावलायनो सानो आंनिफ्राय खावलायनाया बेनो माने मोनोबा माने फैसा मोनोबा दस्रायाव थांनो हागौमोन जोंबो बेबायदि गोदो जेरैबायदि संसार जाबाय बेबायदि संसारखौ जाफिननो हागौमोन बेबायदि सानदों आरो गोसोआव दाथ' धोन सम्पतियाबो बेबायदि धोन सम्पतिखौ जों दस्रायाव सोरजिहैफिननो हायाबो जानो हागौ बेबायदि लामा सेरनि न' फ्रन्ट साइडनि न' मोनफिनाबो जानो हागौ बेबायदि PWD रडनि खाथियाव मोनफिनाबो जानो हागौ बिराद सुबिदा दंमोन आरो बेबायदि सुबिदा मोनफिनाबो जानो हागौ बेबायदि सानो गोसोआव माबा समाव दा नोंथांमोना खोनाबाय नैबे न'खरनि दुखु जारला मोनसे जोंनि बर' हारिनिनो मोनसे न'खर जाय न'खरा बे जेंनायाव गोबावनिफ्रायनो गोग्लैनानै दङ बेनिखायनो जोबनायाव खावलायनाया बेनो नोंथांमोनाबो हेफाजाब होनो हायो माबोरै होननानै बुङोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बे भिडिअआ गोसारनानै नांगौ बायदि मानसिनाव सौहैनानै बिथांमोनाबो जेन नुनानै नैबेनि थाखाय मोजां इमिडियेट एक्शनखौ जेन लानो हायो मानो होनोब्ला बेयो बिराद सिरियास मेटार अब्ला बेखिनि गोबां मिथिबाय नोंथांमोना गोसोआव माबायदि मोनदों नोंथांमोना मिथिसिगौ नोंथांमोना कमेन्टबो खालामदो माबायदि मोनदांदों नैबे बिथांमोननि जिनाखि थासारि आरो जेंना बे प्रब्लेमा सल्भ जानांगौ एबा जानाङा मोनसे बर' न'खर दा बे समावनो जों नैबे बिटुएल बसुमतारिमोननि न'निफ्राय ओंखारफिनसिगोन थांफिनसिगोन जोबनायाव नैबे बिटुएल बसुमतारि फंबाय बिहाबो मोनसे इउटुब चेनेल दङ बि बसुमतारि थांदो चेक खालामदो नायनानै होदो भिजिट खालामदो बिराद कनफिडेन्सजों भिडिअ बानायगासिनो दं बिथांमोनाबो नायोब्ला नोंथांमोना बुजिगोन आरो स' आङो डिसक्रिपसनावबो होनानै होखाबाय नोंथांमोना चेक खालामनो हागोन बि बसुमतारि बेखिनियावनो दिनैनि नैबे भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन जय बर' हारिनि